क'क्राझार साइन्स कलेजनि अडिट'रियामाव आसाम हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारि बानजायदों। आसाम सोरखारनि बिथांखि बायदियै दासान्दि रायजो नाङैनो गुबुन गुबुन जायगाफोराव गामि पन्चायत, वार्ड, VCDC, MSc थाखोफोराव हारिमुआरि जांख्रिथायनि बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ आसाम सोरखारनि बिथांखि आरो बिथोन बादियै क'क्राझार सोहोराव थानाय साइन्स कलेजनि अडिट'रियामाव हारिमुआरि जांख्रिथाय बिथांखिजों लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुआरि बादायलायनाय खुंफुंदों। दिनैनि बे हाबाफारियाव 300निबो बांसिन बादायारि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे गामि पन्चायत, वार्ड, VCDC, MSc थाखोफोरनि गुबुन गुबुन आयदानि हारिमुआरि बादायलायनायाव देरहासार जानो हानाय बादायारिफोरखौ रायजोआरि थाखोनि बादायलायनायनि थाखाय लांनाय जागोन। दिनै क'क्राझार साइन्स कलेजनि अडिट'रियामाव खुंफुंनाय हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै आयदानि सायाव गुवारै बुंथिनानै होयो। ৰেজিষ্ট্ৰেশ্যন আৰু ইয়াৰ দ্বাৰাই আমি জনাম যে চৰকাৰক খেলতো আমি ফাৰ্ষ্ট আছোঁ আৰু আমাৰ এই